हाजो जिं जिं होदो लोगोफोर नै हाजो जिं जिं माने खोलाजों हाबनाय फिस दोंसे नुगोन बेजों हाबबानो जाबाय सिगां सिगां जोंनिबो गारि थाखागोन बयबो मिथिगोन नङा होमबा थेंकिउ गलावसो हाबग्राया नङा गलावसो हाबग्राया नङा थाखानांगोन नामा रेडि जादो रेडि जानाय नोंसोर रेडि जाखादों गासिबो गारि दंखायो हाथारिफोरा जागायबाय जायगायावनो थालांजोबोलै नै बिथाङानो बयनिबो फार्स्टआव खारगासिनो दं दा बिथांखौ रावबो फेजेननो हायाखै बाखि नै उनाव थाबोजोबबाय बाखि लासै लासै खारगासिनो दं बिथांमोनाबो नायलांबाय था बिदिब्ला आं बिथांमोननि उन उन थांगासिनो दङ नै नायलांदो एबार सोर खारनो हादों सोर खारनो हायाखै नोंथांमोना नायलांनाय गोबाङानो खारनो हाला थालांबाय उन जालांबाय थाबायबायसो सोरबा दा सोरबा खारनो हायिखौ माने गारियाव थिखांना लाबोसिगोन उनाव गारि गंसे फैगासिनो दं लांदां गारि बेवहाय थिखांना लांगोन बिथांमोनखौ खारनो हायिफोरखौ दा नै नायलांबाय था बिथांमोना नै मेंबायानो बिथांमोना थाथ'बायानो नै थाथ'बाय लासै खार हाजो जिं जिं होदो लोगोफोर नै हाजो जिं जिं माने कक्लाबारि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि माने मोनसे खारनाय बादायलायनाय होदों माने गार्लसफोरनि दा बेनिनो खारनाय सोलिगासिनो दं ओमफ्राय मिथिङा दांग्रिगावआव बैजा ओरै थांगोन ओरैहाय ओरै गिदिंगोन माने मिथिङा नैबेखैजा कक्लाबारि सापागुरि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय मिथिङा नैबेनो बिराद मोजां जादों जायगाया हाजो जिं जिं माने दैजिमायाबो बै जानो लोगोफोर नैजा दैजिमाया बारा गोजान गैला नै दा फार्स्ट सासे गार्लस बिराद स्पिडाव खारबोदों माने बिराद खारनो हायो बियो हाजोखौ बिराद मोजां नुदों
60,000 सिख्लाफोरा मिथिखागौ बायना नांगोन ना नाङा बेखौ बायना हरनो नागिरदोंमोन आं नांगोन ना नाङा खोन्थाहर माबा नामा खोन्था दखाननि दामखौ खोन्था दामखौ खोन्थानाय खोन्था दामखौ बेसेबांमोन 2500 मोननो आगोल दा 1800 जाबायनो 1800 बायदोनो डिसकाउन्ट होदो 1900 लांसै आं